रुंसारि रेणु बर'नि स्निथि गोसोखां थैनाय सान फालिनो साखाफारा बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा। 2 आगस्ट दाननि 17 आरो 18 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा रुंसारि रेणु बर'नि गोसोखां थैनाय सान फालिनो साखाफारा जाबाय। बर' आइजोफोरनि गेजेराव गिबिसिन एमए उथ्रिसार जानो हानाय आरो बरमा फरायसालिमानि आइसि गोरायुं गथ'सा थुनलाइनि साहित्य एकाडेमिनि बान्था मोनगिरि रेणु बर'नि खुंगा स्निथि गोसोखां थैनाय सान फालिनो थाखाय बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा साखाफारा जादों। बेजों लोगोसेनो गिबि साननि हाबाफारियाव बिटिआरनि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिमानि फरायसाफोरनि गेजेराव थुनलाइयारि आरो हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारि लाफानाय जागोन। जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै हांख्रायदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ हांख्रायनायजों लोगोसे गौथुमारि आफादनि दैदेनगिरि समाज सिबियारि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसेनो बिटिआरनि गंफ्रोमबो फरायसालिमानि फरायसाफोरखौबो बाहागो लाफैनो खावलायदों। आफादगिरि सन्जय बर', गाहाय नेहाथारि सोमखोर रामसियारिया। जोङो दा फैगौ 17 आरो 18 आगस्टआव साननैनि हाबाफारि लानानै रेणु बर' बायदेवनि मुङै जोङो गाजा गोमजायै मोनसे गोसोखां हाबाफारि खुंनो लादों आरो बे हाबाफारिनि जोहै जोङो रेणु बर' बायदेवनि जा मावलांनाय खामानिफोर लोगोसे जोंनि बर' हारिनो जा बिहोमाफोर होलांदों आरो जोङो रेणु बर' बायदेवनिफ्राय मा सोलोंनो गोनां दङ बेफोर गासैखौबो जोङो लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो आइजोनि मादाव जोंनि बर' समाजनि गेजेराव रेणु बर' बायदेवानो बायदिसिना बिथिङाव दावगानायमोन बै समाव, मानोना बिथाङानो बर'नि गिबि एमए पास जानाय आरो जोंनि बर'नि गेजेराव गिबि प्रिन्सिपाल, लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, लोगोसे जा आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोदों रांखान्थि जौगानाय बा बायदिसिना बिथिङावनो बिथाङा गोबां बिहोमा होबोदोंमोन बर' समाजनि गेजेराव। बेफोरखौ जोङो हाइलाइट खालामनो थाखाय दिनै जोङो बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा रेणु बर' बायदेवनि मुङै गोसोखां सानखौ फालिनो थाखाय लाहार फाहार जादों। आङो बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमनिफ्राय साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दा बे बुब्लियाव आङो बेखौनो बुंनो सानगोन जे बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा बाबेनलांनाय बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो जि जोंनि बर' आइजोफोरनि मादावनो गिबिसिन एमए उथ्रिसार जानो हानाय, बर' आइजोफोरनि मादाव गिबिसिन आइजो प्रिन्सिपाल, लोगोसे खुदिया थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बिथां गेदेमाजोनि जि थैनाय सान, बे थैनाय सानखौ बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुमा देग्लायबो आगस्ट दाननि जि 17 आरो 18 बे खालाराव जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोंनि बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिमाफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जों खुंनो सिगांदों। बेयाव जोंहा साननैनि हाबाफारियाव 17 आगस्टआव थागोन जोंहा हारिमु बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय। बेनि उनाव जोङो जि 18 आगस्ट बेयाव थागोन जोंहा गेवलां मेल आरो सावराय मेल, लोगोसेनो जोंहा गेवलां मेलनि उनाव जे बान्था राननाय, बे बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो 18 आगस्टआव खालामनाय जागोन। सावराय मेलाव जोङो थांखि जानाय जि फुंखा सुबुं, सावराय मेलनि फुंखा सुबुङा जागोन जोंहा मानिनां तरेन बर' सार, बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफाद सार, बिथांखौ बर' आइजो समाजाव रेणु बर'नि बिहोमा बे टपिकनि सायाव फुंखा सुबुं महरै जोङो आलासि हांख्रायनाय जादों। लोगोसे गेवलां मेलाव दङ जोंहा गाहाय आलासि महरै बिटिआरनि जि चिफ मानिनां प्रमद बर' सार, बिथांखौ गाहाय आलासि महरै लाबोनाय जादों।